दा खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे प्रिथिराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नब सरनिया बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रोङै दं दाबो जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया बेहा एसटि जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया दा बे हिसाबै बे एसटि सार्टिफिकेट मोननानै कन्टेस्ट खालामनायनि बेहा माबा गैया जयगथा गैया जों नब सरनिया जेबो गाव इलेक्सन गेलेगोन आंखौ जेबो खालामनो हाया बे बाथ्राखौ बुंबाय थानायखौ जों नुदों खिन्थु बे बुंनाया ओरैनो बुंनाय बेयो गावखौ गावनि माने लाजिनायखौ फांथेनो थाखाय दोनखोमानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदों माने बे सापर्टारखौ एसे गावनि भटारफोर गावनि सापर्टार दं फिनसेआव एसे मन'बल लाबोनांगोन बेहा बे हिसाबै बुंदों खिन्थु बेथ' गेलेनो हाला बे गेलेनो हाला बे फाइनाल जाबाय बे जिखि बुङा बे गेलेनो हाला दा इलेक्सन गेलेनायाथ' बाद हो बे गावखौ बोरै गावनि पानिशमेन्टनिफ्राय बारग'नो हायो दा बेखौसो सिन्था खालामनांगौ दा नब सरनिया जे इलेक्सन गेलेनो हाला बिनि प्रमानाथ' जावले जावले जों बुंनाय जाबाय जे बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जाबाय आरो लोगोसे 2023नि 28 फेब्रुवारियाव हाइकर्टआ मोनसे अर्डार होदों जे कख्लाबारिनि आनइमप्लयड इउथ ससाइटि ओमफ्राय जनरलाल बसुमतारी दावराव दैखोम नार्जारि बे केस होनायाव जेसेबां सरनियाफोरनो सार्टिफिकेट होनाय जादोंमोन बर' कसारि एबा कसारि होननानै होनाय दा बे सार्टिफिकेटखौ WPDBCआ कर्टआव उइद्र' खालामफैदों दा बे हिसाबै इसिबां बर' कसारि एबा कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंमोन सरनियाफ्रा बे गासिबो इनभेलिड जाबाय बे सोलिलिया बेखौ बाहायनो हालिया बे हिसाबैनो नब सरनियानि जायनाखि सार्टिफिकेट बे इनभेलिड जाखाबाय बेजों गेलेनो हाखाला बे आरो बेल' नङा दा सरनियानि बादैबो सरनियाथ' बे माने दा बिनि सार्टिफिकेटआबो केन्सेल जाबाय बे दाराय हाला आरो बे पानिशमेन्ट मोनगोन बे जेसेबां माने बेथन जानाय मानाय दंमोन गभर्नमेन्टनिफ्राय सुजुग सुबिदा लानाय दंमोन बेखौ होफिननांगोन बे माने क्रिमिनेल केसावबो गोलैगोन दा बेजों लोगोसेबो आरोबाव जायफ्रा सरनियाफ्रा जायफ्रा बर' कसारि एबा कसारि सार्टिफिकेट लानानै केन्सेल जाजोब्बाय जायफोरनि सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय आरो जाय मानसिफ्रा सरनियाफ्रा बे सार्टिफिकेटखौ लानानै गेस एजेन्सि जादोंमोन पेट्रल पाम्पनि जायनाखि माने लाइसेन्स लादोंमोन बा गुबुन सुजुग सुबिदा लादोंमोन बिसोरनि एगेन्स्टैबो केस जागोन आरो जायफ्रा साख्रि लादों सरनियाफ्रा ट्राइबेलनि बर' कसारि नाम लानानै बा कसारि नाम लानानै बे साख्रि लाग्राफ्राबो बे दिगदार जागोन दा बिसोरनि एगेन्स्टजों कमप्लेन होनांगौ बिसोरनि एगेन्स्टजों जोङो माने केसल' होनांगौ अब्ला बिसोरनि साख्रिया थांजोबगोन गेस लाइसेन्स दानजागोन पेट्रल पाम्पनि लाइसेन्सबो दानजागोन बिथांमोना जेल जागोन ना जाया जे जेल जागोन बेयो माने माबा दङ माखासे IPC धारा क्रिमिनेल केस जायोब्ला बियो जेल जागोन आरो नङाब्ला माबा नांगोन बियो बिनि जेसेबां बेथन जानाय मानाय बेखौ रिकभारि खालामनानै होनांगोन दा बेथ' केस ल'आवनो दंखायो माधुरि पाटिलनि माने जायनि केस ल' सुप्रिम कर्टनि अर्डार बे अर्डाराबो दंखायो ओमफ्राय दस्रा केस ल'बो दङ दा बे हिसाबै बे बारग'नायनि लामा बेहा गैया सार जोङो नुनो मोनदों जे जोंनि बिटिआरनि बा BTC ओनसोलनि राजनितिक दोलो बा पलिटिकेल पार्टि दानि जे BPF दोलो बिथांमोना जे नैबे फैबाय थानाय लकसभा क'क्राझार बियाबावहाय बिथांमोना 3 केन्डिडेट फोसावदों 3 केन्डिडेट फोसावनायाव जों बेवहाय लिस्टआव नुनो मोनो जे प्रिथिबि देब नारायण मेथ्स बिथांखौबो लिस्टआव होनायखौ नुनो मोनदों जोंनि बर'फोरनि थाखाय बिथांखौहाय जे केन्डिडेट हरोब्ला माबा मोनसे समस्या जानो हागौ नामा बेथ' समस्या जागोन बेखौ केन्डिडेट होयोब्ला प्रिथिराज नारायण देबखौ माने BPFआ केन्डिडेट होनो नाङा बे बिराद गिदिर समस्या जागोन आरो बेथ' बर' नंखायाबो आरो बे ट्राइबेलबो नङा दा जिनिसा बाथ्रा साननो गोनाङा बेनो जे BPF बादि एफा गिदिर माने राजनितिक हान्जानि जायनाखि MP केन्डिडेटनि फाइनेल लिस्टआव बे फैदों बे सोमोनांथाव जादों बे फैनो नाङामोन दा माबे केपासिटिजों बे बिसिम सफैखो जों बेखौ बुजिनो हायाखै दा अबयसे राजनितिक दलफ्रा गावबागाव केन्डिडेटखौ गावबागाव सायख'यो सोर केन्डिडेट जागोन सोर केन्डिडेट जाया दरखास्त' बयबो होनो हायो बयबो होगोन खिन्थु बिदि होननानै जे माबाया मा होनो प्रिथिराज नारायण देबआ जे बे केन्डिडेटनि एप्लाइ खालामगोन बे आसुरित जादों बेखौ बे खालामनो नाङामोन आरो जाय प्रिथिराज नारायण देबआ बुंनो थाङोबा हाग्रामा महिलारिखौ बेनो केस होदों करापसन खालामदों मादों होननानै BTCनि एगेन्स्टजोंबो केस होदों दा बे हिसाबै बे जुदि केन्डिडेट बिदों बे केन्डिडेट बिनाया जथेस्थ' BPF हान्जानि जायनाखि कर्मिफोर बिसोरनि गोसोखौ हयथ' गाज्रि मोनहोदों गोसोआव मोनसे माने गोसो बायनाय लाबोदों
आरो बेल' नङा जाय मानसिफ्रा बिपिएफ हान्जानि बाहेरायाव थानाय मानसिफोर दङ बर'फोर एन्टायार बर'फोर गुबुन गुबुन दलनि मानसिफोर बे गुबुन दलनि मानसिफ्राबो दुखु मोनदों बेबायदि सासे मानसिया बोरैहाय जाय ट्राइबेल नङा बे ट्राइबेल नङि मानसिया बोरैहाय माने मोनसे एफा गिदिर राजनिति दलनि केन्डिडेट माने फाइनेल लिस्टआव फैनो हायो बेखौ बयबो दुखु मोनदों दा जोंबो दुखु मोनदों आंबो पार्सनेलि आंबो दुखु मोनदों जों दुखु मोननायखौ फोरमायो दा जोङो दा नैबे माबायाव ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय केसावबो जों दा नुनो मोनदों जे जों नब सरनियाखौ माने फेजेननो हाबाय बेखौ जोङो एमपि माने कन्टेस्ट खालामनो माने नागिरनायनिफ्राय जों बादा होनो हाबाय बे कन्टेस्ट खालामनो मोनलिया बे रोखा जाबाय दा खिन्थु जोंनि गेजेराव आरोबाव नैबे प्रिथिराज नारायण मोनबादि मानसिया फैयोब्ला आरो गिदिर मोनसे माने नब सरनिया बादि प्रब्लेमा जोंनाव फैबावगोन आरो जों गोबाव जुजिबावनांगोन जाहाथे बे स्टेजसिम फैया जों बेखौ नायनांगोन आरो जोंबो जथेस्थ' जोंबो गोख्रै दं दाबो जों बे रोखोम लेभेलसिम जों फैहोआ बे जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै दंब्ला जों खोनादों बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जोङो बेखौ नाजागोन जेरैखिया जोङो बेबायदि माने खुनु जाय मानसिया बर'जों ट्राइबेलनि खुनु माबा गैया बेहा एसटि जानायनि बेहा माने क्राइटेरिया गैया दा बे हिसाबै बे एसटि सार्टिफिकेट मोननानै कन्टेस्ट खालामनायनि बेहा माबा गैया जयगथा गैया जों बेखौ बिनि सार्टिफिकेटआ जुदि एसटिब्ला जों बेखौ केन्सेल खालामनो थाखाय जों नाजागोन दा ओरैनो नैबे माखासे मानसिफोर दा एसटि सार्टिफिकेट लानानै दंखायो सरनियाफोरनिफ्राय सोरबा लकर होन सोरबा दास देखा होन दा बिसोरखौनो जोङो दाननो थाखाय जों दा नाजागासिनो दं सोरबा साख्रि लाखोमानानै दं नामा सोरबा गेस एजेन्सि लाखोमानानै दं नामा दा जोंनाव मोनसे रिपर्ट फैदों तामुलपुरनिफ्राय दारखुसिनिफ्राय सासे लकर होननाय बे गेस एजेन्सि लानानै दङ दा बेखौ जों दाननो थाखाय दा जों हाइकर्टआवबो जोङो जाय माने माबा दंमोन एप्लाइ खालामनाय दंमोन ट्राइबेल जेनुइन ट्राइबेल जाय मोनाखै दा बे चेलेन्ज खालामदों दा बे चेलेन्ज खालामनाय हिसाबै जों बेखौ मदद खालामदों मदद खालामनानै दा बे हाइकर्टआवबो थांबाय बियो दा बेखौ दानहोनांगौ जों बे दाननायनि थाखाय जों इसिबां हायो जों बेखौ मदद खालामगोन आरो लोगोसे दा जोंना ट्राइबेल संघआ खोब भुल मावगासिनो दङ बिथांमोना ट्राइबेल नङैफोरनो सार्टिफिकेट होनाय बेनि थाखाय जों बिराद गिदिर प्रब्लेमाव जों गोलैगासिनो दङ नैबे आरोबाव रिसेन्टलि नै मदासिफोरनो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थाखाय जायनाखि माने सरकारा बुंदों आसाम सरकारा दा बिनि सिगां माने ट्राइबेल संघआ जे सार्टिफिकेट होदों कयजन मानसिनो दा जों बेखौ प्रटेस्ट खालामो होहोआ होनो मोना आरो जों इतिमयधे जेराव बेबायदि माने इसु फैदों सार्टिफिकेट इलिगेल भाबै होनाय जों बेखौ दिनै प्रटेस्ट खालामदों दा प्रकुरियामाव सासे फैदों बिदिनो महेन्द्र मदाहि होननाय बे मदाहिया मदासिखौ होनना बुङो मदाहि सेम आरो बिसोर राजबंसि केटेगरियाव गोलैयो बिसोर अबिसि आसामाव बिसोरो माने 17 नाम्बार सिरियालाव अबिसि बिसोरो दा बिसोर अबिसि माने केटेगरियाव थाखानाय मानसिफ्रा खुनुदिन एसटि सार्टिफिकेट मोननो हाया दा बेनिनो आदिल खाख्लारिया माने एसटि सार्टिफिकेट हरदोंमोन दा जों बेखौ अपज खालामदों आरो सार्कल अफिसारखौ जों बुंनानै बिनि माने माबाखौ जायनाखि हानि जायनाखि रेकर्ड बे हानि रेकर्डआव बे महेन्द्र मदाहिया बिदोंमोन जे राभा अरिजिन होननानै राभा अरिजिन हा रेकर्ड हरनांगौ होननानै दा जों माना खालामनायाव हराखै दा बिनि जायनाखि माबा बे रिभार्ट जाबाय बिनि सार्टिफिकेट आरोखि दा बेखौ बिनो हरफिननाय जाबाय बे एप्लाइ खालामनो हालिया दा जों बेखौनो खावलायनो लुबैयो ट्राइबेल संघआ जाहाथे बे रोखोम नङै मानसिनो ट्राइबेल सार्टिफिकेट होलाबाया जों बेखौ खावलायो ओरैनो जोंहा बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय आरो जों जाहाथे गोदानै आरोबाव प्रब्लेम जाहाथे जाबावा जों बेखौ ट्राइबेल संघखौ खावलायहरो